बड'लेण्ड एफेयार्सआव बरायनाय जाबाय। स्टुडिय'आव दङ आं पिंकी बाग्लारी। बे समाव जों नोंथांमोननो मोननैसो रादाब लानानै फैदों, बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो। आसामाव आधार कार्ड बानायनाया दासिमबो जोबनानै थाङाखै। दिनैसिम 63.23% आसामनि मानसिफ्रा आधार कार्ड बानायदों। बेनिखायनो आसाम सोरखारा गासिबो डिसि बिथांमोनखौ आधार कार्डनि खामानिखौ फैगोन मासनि 31 आगस्तआवनो फोजोबनो थाखाय अर्डार होबाय। शिबसागरनि एमएलए अखिल गगৈ बिथाङा आसाम एसेम्बलियाव शिबसागर जिल्लाखौ लानानै आसाम सोरखारनिसिम दाबि खालामदों दि शिबसागरखौ आसाम हेरिटेज साइट एबा सिटी होननानै फोसावनो नांगौ होनना सोरखारखौ दाबि खालामदों आरो बेखौ डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय 100 कोटि रां आसाम सोरखारनिफ्राय दाबि खालामदों। बे बाथ्राखौ लानानै कालचारेल एफेयार्स मिनिस्टार बिमल बरा बिथाङा बुंदों, बे खामानिनि थाखाय 100 कोटिनिबो बारा रां नांगोन। अखिल गगৈ बिथाङा बुंदों, बुंनाय बादिब्ला शिबसागराव 550निबो बारा गोसोखां खाम्फा दं, जेराव शिबसागरखौ गोदो समाव रंपुर होननानैसो मोनथिनाय जायोमोन। शिबसागराव मोनथाम मुंदांखा मन्दिरफोर दं। बेफोर जाबाय शिवा दल, विष्णु दल आरो देवी दल। बे मोनथामनि गेजेराव शिवा दल मन्दिरा इन्डियानि मादावबो गोजौसिन मन्दिर आरो बिनि जौथाया गासै 100 फुट गोजौ। बेफोर 1734 मायथाइयाव बानायजादोंमोन। आहम राजा शिवा सिंहानि रानि माधाम्बिदाया बानायहोदोंमोन। बेजों लोगोसे बायदि बायदि गोसोखां खाम्फाफोर दं। बिनि थाखायनो अखिल गगैआ आसाम सोरखारखौ खावलायदों, शिबसागरखौ स्टेट हेरिटेज साइट होननानै फोसावनो नांगौ। नोंथांमोना दासिमबो जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामदो, मानोना बेनि गेजेरजों नोंथांमोना गोबां बाथ्रा सोलोंनो मोनगोन। गोजोन्थों।